Wah, amlay ko rin boy! Hello guys, welcome to back my another video. Nangni Veada blog YouTube channel lo aru konchi ugadani borain thawai. Mano honoba ang da Nizlaguriyaw थांनो नागिरदों. सोरबाफोर बे आंनि YouTube channel lo गोदानै हाबफैदोंबा subscribe खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर. लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाबानो जाबाय. जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिम मोनहैग्रोयो. बैसागु लास्टनि मोसानाय बादायलायनाय जादों आरोना लोगोफोर. मानो होनोबा 50टा गामिजों मोनसे मन्दिर लुनाय दं आरोना. बे मन्दिरावहाय दा मोसानाय बादाय होदों बैसागु लास्टनि नामानो खोनानो मोनदों. बैसागु लास्टनि बुरै सिख्लानि कम्पिटिसन दं आरोना. नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो. लोगोखौ नेदोंमोन आं लोगोफोर. मानो होनोबा दाबो फैया आरोना. लोगो फैयोबा थांनायसै. दा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफादो लोगोफोर. आदबिरुनसोरा फाइनालि मोनफैबाय आरोना दा निज्लागुरि बाथौ आश्रम आरोना. बेखौ 50टा गामिजों लुनाय जायो. दंग'जों दै हरबाय माथो हो सा एभ्रिवान मोनफैबायना ओरै नै जासिगासिनोसै ओरैहाय नै हेभिनो ओंखाम संग्रा आरोना बे गाइसमोन नैबे ओंखाम संग्रा. दिनै सानसेनि प्रग्राम जादोंना. बे सानसेनि प्रग्रामाव ओंखामबो मोनजागोन आरोना. ओंखाम संग्राफ्राबो खेला जासिगोन आरोना. दा दुरुं बोनाय लोगोफोर दुरुं बोनाय सिख्लुक्लिनो गोरा बोयो खायनो बेना आमलायगुरिजों हायालै आमलायगुरिजों हानाय नङा निज्लागुरि आमलायगुरिजों हायालै निज्लागुरि versus आमलायगुरि ना जोंनिजों हायालै बिसिना सुनाय लोगो लोगो बोखा आमलायगुरि ना गेजेर माखाना हायालै आमलायगुरि हायालै wah आमलायगुरिजों साहैनाया बाब आमलायगुरि ओरैनो गेजेर माखा मानसिया सोलायलै रेडियावबो गोरलाबायना बोलो सिग्राफोर बोलो गेजेर माखाना हाया Finally आमलायगुरि राउन्ड मोनसे देरहाबाय बास जादोंमोन बरियानो बाब
आमलायगुरि ग्रुपनिसिम गोजोननाय थाबाय। So finally guys, आमलायगुरिया मोनथाम प्राइज मोनजोब्बाय आरोना फार्स्ट प्राइज गोजा। मोसानायावबो दुरुं बोनायावबो हिन्जावफोरबो हौवाफोरबो फार्स्ट थांजोबखाबाय दुरुं बोनायावथ'। आरो दा मोसानायावबो फार्स्ट थांबाय आरो आमलायगुरियानो। मानो होनोबा जों गामि आरोना फार्स्ट प्राइज मोनजोब्बाय। जोबखाबाय प्रग्रामा। जों गामिजोंलाय बहा होनरा दस्रा गामिनियालाय।